Hello, BTR government. BTR government को आखाइ फुवारना होसिख्रावबाबो सम गैया दामानि मोजां बिसना मोजां सफा मोजां सिटआव उन्दुनानै दङ नालाय ओंखायनो हाजारखि गाबख्रावा मानो BTR गभर्नमेन्टआ नांजासवा बिक्रम दैमारिनि माखासे होसिख्रावनानै बुंनाय बाथ्राना खोनासंनानैबो लानि गोबां समावनो गोबां माब्लाबा समाव मेथाइ लिरो माब्लाबा समाव मेथाइ खनो माब्लाबा समाव बाजाराव रेली खालामो माब्लाबा समाव BTR गभर्नमेन्ट होननानै होसिख्रावो थ' मा जाहोननि थाखाय होसिख्रावनाय बियो आरो मानि थाखाय बिखौ होसिख्रावनो गोनां जादों नायनानै लानि दिनै जोङो नेवनाय रेन्जनि आन्दाराव नैबे गितिबारि अन्थाइ बालानि कुवारियाव जों दंफैयो दिनै बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय दिनै नोंथांमोना नाय आरो केमेरायाव नोंथांमोना दिन्थिनो हागोन कुनु गंसे डाम्पार कुनु गंसे ट्रेक्टर कुनु गंसे JCB पकलेन बेयाव नोंथांमोना नुनाय नङा बेयाव JCB डाम्पार नुयि माने बिनि ओंथियानो जाहैबाय कुनु बालि अन्थाइ बिनिफ्राय साप्लाय जायाखै आरो बे समस्याया दिनैनो खोथा नङा गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखि अन्थाइ बालानि कुवारिफोर दङ सब गासैबो बन्द साइलेन्ट जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै जेबो दिनै न'खरावबो अन्थाइ रोगानो हायाखै सासे व्यक्तिगतआ अन्थाइ नांगौब्लाबो बालि नांगौब्लाबो बल्डार नांगौब्लाबो रोगानो हायाखै आनकि प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां डेभेलपनि खामानि मावनो गोनां दङ गासैबो स्तब्ध साइलेन्ट मानो थाखाय अन्थाइ बालिया दिनै स्टप जानानै दङ रावबो रोगानो मोनाखै आरो बेयाव रावबो रोगानोबो हाया मानो होननानै बुङोब्ला सासे नेशनेल ग्रीन ट्रिब्यूनल इस्टार्न जोन बेन्च कलकाता सासे आतानु बरठाकुर होननाय सासे व्यक्तिया बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां अन्थाइ महलफोर दङ बेखौ केस होनानै दोननाय जादों बिनि थाखाय दिनै बे गासैबो महलफ्रा बन्द जानानै दङ दिनै मानगोनां प्रमद बर'जों दैदेनजानाय बे फरेस्ट डिभिजननिनो बे फरेस्ट ओनसोलनिनो आरोबा जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो सासे EM दङ बिथांनि मुङा जाहैबाय रन्जित बसुमतारी EM बिथाङा गोरों मानसि आं मिथिगौ बिथांनि बुंनाय बिथांनि मन्तब्य गासै खोथाफोरावनो जों मिथिगौ बिथाङा सासे गोरों मानसि नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टआव बे अन्थाइ महला दिनै स्तब्ध जानानै दङ बन्द जानानै दङ दिनै नोंथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ बोरै मावनो नङा होमबा बोरै जौगाहोनो दिनै गासैबो खामानिफ्रा दिनै स्तब्ध जानानै दङ बिनिखौनो खावलायदों रन्जित बसुमतारी सार नोंथाङा गोरों मानसि हिसाबै नोङो गोरों जा नोंनि खामानियाव खुगाजोंल' बुंनायजोंल' डायलगजोंल' गोरों जानो नाङा दिनै खामानिजों गोरों जा मालाबा नोंथांनि डिपार्टमेन्टआव मैदेरा सासे समायना सिख्लाखौ गाथारलाङो सोरबा बोराय मानसिखौ गाथारलाङो सोरबा उन्दै मानसिखौ गाथारलाङो मालाबा सोरनिबा धोन सम्पति माइ दै बेफोरखौबो दिनै धंख खालामलाङो बेबायदि गले गले दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव दिनै गाज्रि समस्या बांसिन फरेस्ट डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ जों खोनानो मोन्दों हरनि समाव अन्थाइ रोगायो बबेनिफ्राय रोगायो भिडिअ फुटेज नांगौबा जों होनो हायो सोरनि गारिया रोगायो जों बुंनो थाङा माव नां जा कारापसन खाम बुंनांगौ गैया नाथाय पाब्लिकनि डेभेलपमेन्टखौ रुट खालामनाय बन्द खालामनाया दिनै जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा हु इज बे आतानु बरठाकुरा सोर दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव बन्द खालामनानै बिथाङा सोर नोंथाङा दिनै डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हानो हायाखै प्रमद बर' बिथाङा डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हादोंना हायाखै डायलग आरो नोंथांमोननि बिबुंथियानो दिनै फोरमायो नोंथांमोना गासैबो फेलेर जानानै दङ दिनै आं गोबां बुंनो सानाखै बेखौनो आङो दिनै रायजोनो फोरमायदों गोजान गोजान नाय गंसेबो डाम्पार गंसेबो ट्रेलार गंसेबो JCB नोंथांमोना बे देशआव नुनाय नङा थेंक इउ